Hello, bây giờ chúng ta bài trong khác lại nào chúng ta không tông năng nên hay làm số tiền nhà này YouTube channel lo, anh cái nó thumbnail tay cho nó cũng sẽ mang thằng nó video tam nó tiền này, anh cái nó thằng này chả nó khả बहुत trending होती है बहुत viral चल तो मने जे कोक तो मत थुम नाय डोंगर टीवी नि होती है जे सामु खाइ दं नाय डोंगर टीवी नि होती है याक बारा हंजं नाय कोक तो मत थुम नाय दानियल देब्रमा बिनि YouTube channel दं दानियल देब्रमा ब्लॉग नै ब थांगा न्यूज़ कोक तो मत थुम नाय बागै नाय जे होती मायं गथुं फायमा जागो आजाga थाङै सोङै मानि ब गाहाम हामगिया तामो तामो खटिंखा हयतो तामो तामो मिथि नै सोङै मानि आबर गने थामसियाव नोंना वासिन माखासेफ्रा खिनाय जा इनखो साइखि जाका नोंआनो सोंनाय साबो नों मेडियाखौ तामोबा नोंखौ फासांना मोजां होनाय एंगानो सिगां भिडिअ क्लिप नायनो गेदि तारपर जों गक सालाय नारामखे फासांना ना साबां मेडिया सिबले नों मेडियाखौ तांखाबा आंता सोंदे तामनानो सोंनाया देबा बखरा खालाम दङ आं नोंसोरनो ताम दरगाबा नंनि हा गाहाम देबा Number 1 जों पहिले सिगां सालायनाय borokno हाकेता रेसपेक्ट रि हाकेता रेसपेक्ट रि ना हाकेता जों रेसपेक्ट रिया जों थाङाखै मासाव जों मास जतन सोंलायो हाय दिबा ताखौ ग्लामा बियां खायां हाय बारा थांबानिखौ जों जतन लामा मासाव हाय दिबा इनके नं पाराव बाहाय साल जों ताबो जों जतन साव इनके आं वान सगो बस जों कांगे कि साना नांगमनि हयतो बकक सामि आं का आनुता सोंदि ताखौ आइ फन थाङै सोंदि हयतो बसाय मानो ओइ आनुता सोंदि हु आइ थाङै सोंदि नै इनके भाई आं सामन सानाबला हे दिबा बजुदि क्यामेरा सागै सोंदि दं के आनुता सोंदि अ क्यामेरा आनुता सोंदि अने ता थाङै सोंदि नि आरामखौ साइड हो मानो कक थाना बायबो माने आम हायके कक आम हायके वर्ड यूज खायाबो ब तंगे मानो माने ब टेंशन न गांके ब वीडियो सागना मुजों जे तो हांके क्यामेरा सागना मुजों तो हांके अनकम्फर्टेबल नि तो हांके ब साइड मानो कक थाना बायबो आनुता सागदि ताबो आइ गने जान फन सोंदि नि हे इनके ताबो सों सालायनो नंबर 2 पॉइंट जों जतन प्राइवेसी बरक दं हाय दिबा प्राइवेसी माने बुजिना जों जतन लागान थाङै जे कोनो फुनुगि माया सोङि माया परमिशन माना बले जों जतन लाइभ बनो हाय दा बायबसा जों जतन परमिशन नाव जों मासले यम हायखनो बरक लाइभ बो कासे जों वान सगि सलि नांग जे आं बनो ता क्यामेरा सों चागियानि आं बनो परमिशन ना नांनाय आं सुना मीडिया का जेस पंथ माने बरक जों जन साधारण तो जों कथां तंग मान वैल्यू ताम बांग अमन वैल्यू हाय दा जों परमिशन नाय जों खाय माने कखम हायसि आं तिनि खना क्यामेरा गटमा तै बांग्रा बालिक लां थाङै आं लांका नुबिनो सागि तंग मांगला बुला हाय दिबा आं जेसि मीडिया का सेरिया फंथ ता हाय दिबा कासे परमिशन तो मा साने बले बमति बाहाय काम हम सागि जमानो आं तो मीडिया सिबा किसा सागरि दिता हायरकता डाइरेक्ट सब्सक्राइब काम याबले ने बुइ जेस फन सय जों तो बुइनाव रक तेब साहायनो ओके जक से पात इनके बाहाय नांजा खाना तिनि भिडिअ अनेक बरक तो सब्सक्राइब खाइजे से आनि चैनल न खाना सब्सक्राइब खाइदि याबनो जों कक सावैना जों तिखलाय कांगे सामनि सा जाया आं जों कोनो साना करे कनैनि जाया कनैनि पुखिरि थानसानि आ हनै मानो बब आइंग जलिजाक दं हना वासिनो बिनि आइ फानटाग्रक बारिरक बेबां साब खरि खाइजों हयतोबा बिनि बिहिगबाय अवालाय फाइले मारंना अनेक थामजि गाजा इनके यांग बलांखान थाङै मीडिया नि पावर खमता दङ नै थाङैनो लांखान क्यामेरा तै सप्राक्तारि रेखांखौ बाहाय दा या बाहाय लांखान बरकनो परमिशन साइना करे या माहाय नंनाय ते हाय दिबा जतन जों काइसे बरक जों कथां तंगबा जानजा लाइभ जों थाङै दंलाय माबा याबन जों काइसे परमिशन सानता नांगो एटलिस्ट जों आमफान वैल्यू तन नांगो हाय दिबा या माहाय जों जत बरकनो लांखान टारगेट ना क्यामेरा फटमा लांनि जों सप्रामे इनके नरनो खुना तै खोबा खाना सराय तिनिनि जे जों क्लियर हयतो जों एक्सपोज खाया थांमान जों न जागा तामन न जागा साइमा खाना ब्लेन भिडिअ प्लेन सिम्पल जर नायखौ न साइमाखा इनके तिनि बाय भिडिअ अमसुंनो मालायले नरवाय नेक्स्ट भिडिअ रको सो चैनल को तो फाइकन सब्सक्राइब खायदि तिनि बामसुनो